लोगोफोर दिनै आङो जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनि बर' समाजनि थाखाय जोंनि बर' सावथुन मुलुगनि थाखाय जोबोद गिदिर मोनसे लसनि सायाव आं दिनै नोंथांमोननि सायाव सावरायनो सानदों। बे गिदिर लसआ मा? बे गिदिर लसआनो जादों दिनै आर्यनाव, जायखौ जोङो आर्यनाव होननानै सिनायो। बिथाङा जाहैबाय राजिब दैमारि, जायनोखि जोंनि बर'नि सावथुन मुलुगनि सासे डाइरेक्टर, फिल्म डाइरेक्टर, लोगोरि फिल्म, नोंथांमोन बयबो खोनादों मोन्थिदों जे लोगोरि फिल्मनि जि डाइरेक्टर आर्यनाव राजिब दैमारि, बिथाङा दिनै गान्जा फालांगिनि दायावहाय दिनै पुलिसजों खाजाबाय। गान्जा फालांगिनि दायाव दिनै पुलिसजों हमजाबाय। बेयो जोबोद लाजिथावना आरो जों बयनिबो थाखाय मोनसे जोबोद गिदिर लस। गिबियाव बे खोथाखौ सावरायनायनि सिगाङावनो गिबियावनो आं नोंथांमोनखौ खावलायनो सानो, जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनानै दाबाव। नोंथांमोना राजिब दैमारि एबा आर्यनाव बिथांखौ जुदि सिनायाखैब्ला नोंथांमोना आङो स्क्रिनाव बिथांनि फट'सखौ होदों, नायना ला। नोंथांमोना जोबोद गोसो होनानै नाय। बिथाङा जादों सासे फिल्मनि डाइरेक्टर। बिथांनि खामानिया जादों मा? बिथांनि खामानिया जादों जोंनि फिल्म, जोंनि सावथुन मुलुगखौ बिथाङा डेभेलप खालामलांनायजों लोगोसे जोंनि इयुथ जेनेरेसनखौ बिथाङा मोजां माने बेफोरबायदि माने मा खाबु होनानै बिथाङा बेफोरबायदि गोजौ हाखौ दावखोलांनो हेफाजाब होनांगौ। नाथाय बिथाङा दिनै जे खामानिखौ मावबाय, जे गान्जा फालांगिनि दायाव जि बिथाङा हमजाबाय, बिथाङा जे गान्जा फालांगि मावदोंमोन, बेयो जोबोद गाज्रि लाजिथावना। बिथाङा जोंनि इयुथ जेनेरेसनखौ गाज्रि खालामनायनि लामाथिं बिथाङा दावखालांदोंमोन। मानो होनोब्ला दिनै गान्जाखौ सोर बायो? सोरबायदि सुबुङा दिनै गान्जा फालांगि खालामो? दिनै सोरबायदि सुबुङा दिनै गान्जा सोबनानै बायनानै सोबो? जोंनि इयुथ जेनेरेसना, जोंनि इयुथआ। अब्ला इयुथखौ बिथाङा फिल्मनि गेजेरजों एबा सावथुननि गेजेरजों बिथाङा डेभेलप खालामलांनायनि अनगायै बिथाङा जोंनि इयुथ जेनेरेसनखौ मा खालामदों? गाहाय थाखोसिम माने बोख्लायबोगासिनो दङ। जोंनि इयुथनि थाखाय, जोंनि इयुथनि मोनसे खहा, इयुथनि जिउनि खहा खालामगासिनो दङ बिथाङा। बिथांनि गारियाव बेसेबां गान्जा मोन्दोंमोन आं नोंथांमोननो फोरमायना होनि। बिथांनि जि गारि एबा बिथांनि जि एल्ट' भेहिकोल, बेयावहाय मोननाय जादों 34.8 किल'स। बा बेसेबां बुरजा जागोन नङा होमब्ला बेखिनि गान्जा। दिनै बिथाङा जे गान्जा फालांगि खालामगासिनो दङ, बिथाङा जे दिनै 34 किल'स जे गान्जा दिनै हमजाबाय, बिथाङा बे जोबोद बेसेन गोसा माने बेफोरबायदि फालांगिरि खालामगासिनो दङ सुरां भाबै बिथाङा माने बिदि। नाथाय बेयो जे जोंनि इयुथफोरनि थाखाय मोनसे खहा, बेखौ बिथाङा सानासै। जे बिथाङा सासे फिल्मनि डाइरेक्टर, दिनै सावथुन मुलुगनि बिथाङा डाइरेक्टर हिसाबै बिथाङा बे फालांगिखौ मावथावामोन। बिथाङा साननांगौमोन जे बेजों लोगोसे जोंनि इयुथआ, जोंनि जेनेरेसना गाज्रि जागोन होननानै बिथाङा साननांगौमोन। नाथाय बेखौ सानालासै बिथाङा जि बेफोरबायदि फालांगिखौ मावबाय, जे दिनै गान्जा बायदों, गान्जा सोबहोदों। बिथाङा दिनै फालांगि खालामाब्ला जानो हागौ सासे सानै बेफोरबायदि गान्जा सोबग्रा सुबुंनि बिबाङा खमिगौमोन। बिथाङा जिखिनि खामानिखौ मावबाय जोबोद लाजिथावना, जोबोद दुखुनांथावना। दिनै बिथाङा जि खामानिखौ मावदों, जि गान्जा फालांगिनि, दिनै सासे बर'नि सासे डाइरेक्टर बिथाङा दिनै जे बेफोरबायदि खालामदों, जोबोद लाजिथावना। बेनि थाखाय आङो दुखु फोरमायदों। नोंथांमोना मा सानदों आं कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना फोरमायहर। लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै प्लिज साबस्क्राइब खालाम। बेखिनिखौनो आङो नोंथांमोन फोरमायबाय, बारा गोलाव खालामा। बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।